boroni मन्त्रि रुपनाथ ब्रह्म बिथाङा बुंनो थाङोबा जोंनि बर' हारिनि सासे गेदेमा जिउमा बिथाङानो जोंनि बर' हारिनि सुथि मोनखांनाय जौगाखांनाय राजखान्थियारि सांग्रांथि बेफोराव बिथांनि गोबां बिहोमा दङ बिथाङा जोंनि बर' हारिनि गिबिसिन BA गिबिसिन LLB आरो गिबिसिन MLA आरो मन्त्रि आरो गोबाव सम बिथाङा कन्टिनिउआसलि माने लान्थ्रियै 29 बोसोर बिथाङा मन्त्रि जानानै दङमोन थैजासे बिथाङा माने थैनाय समावबो बिथाङा MP मोन दा बे हिसाबैनो बिथांनि बिहोमाखौ जों बुंनानै फोजोबनो हाया राजखान्थिखौनो होन समाजखान्थिखौनो होन थुनलाइखौनो होन बिथांनि बिहोमाया जोबोद गेदेरथार जों जुदि नायो जे बिबार मुगायावबो बिथांनि बिबारनि बिलाइफोरखौ बिबार लाइसिनि बिलाइफोरखौ बोदलायोबानो जों बिथांनि बिहोमाखौ नुनो मोनो बिथाङा बे समाव गोबां खन्थाइ बेबायदिनो एकदम गिलिर गिलिर रायथाइ बेफोरबादिखौ लिरलांदों आरो आं सानो बिथांनि जिउ आरो सोरजिनि सायाव जोंनि बर' हारिया मोजाङै सावरायनांगौ दङ मोजाङै इभेलुएट खालामनांगौ दङ मूल्यांकन खालामनांगौ दङ होननानै आं सानो आरो बिथाङा जोंनि बे बर' हारिनि खौसेथि जौगानाय आरो राजखान्थि कनसासनेसनि मोनसे सासे बिथाङा माने जोंनि माने मा होनो बेखौ सिम्बल जानानै जेब्लाबो थाबाय थागोन आरो जोंखौ जेब्लाबो बेबायदिनो बर' हारिखौ दैदेनलांबाय थानो हाथों